hai lam sa sarang sa tinai tong joto tahu dai bok sungno ang tini phai sok paijak 18 takar jola jompoi jola ni tibramo thani ngai badai nai borang monang soros lebor mani rod sok khaijak phai mani amtoli ni simi takar jola hati layoi tabo kaisa jagao phai bathak lai phaijak norok nugui mankhana mangkhli ni bisingte borok busaka tong thokta thokke tini bongnai rod thuna borok khalai lai tamni bagai o rod thuno khalai mani bisingte borok omsak tong thoksa thokung lajak phaide sang chini borok monang MLA sar bisojit koloi bai kok khaijo khaijo salai nyane sar puilan lam sang sarang belai hambai ni chora sang ga tino bo aka hamya faro puilan sangjak nai gangke tini je rod chu khaijak mani bo jaga ni simi tai bo jaga pai phainai pai phaika belai hambai তিনি চিনি রোড শো চিনি 18 টাকা জম্বুজা টাকা কনস্টিটিউয়েন্সি নেঙ্গै চিনি বরং মনাং সুরসनो गोबां बुट बायखे जों पास खायनाय हिनै दिनै आमथाइनि लुकराव जतन खाफुरै जों टंथकलायै जों म कासे बिजय मिছিল हिसाबै जों नाखा এবং চিনি তাই 2 দিন মাত্র তংसे চিনি यागा टाइम जों हायनो हाय जों बिजय मिছিল खायमामफिनाय दिनै जों आमतलि पारानि सिमिन जों चिनि दुखानिया मुरा जरा जों अरा प्रायनिया अबाउट 10 किलोमीटर हायङानो जों दिनै हिमै रोड शो खायलायका তাই যিনি যত ওয়ারিয়ার্স রক যত বুবাগ্রানা হামজাকনাই রক তিনি যত নুখা এবং চিনি হব जों 100% কাপলাই जों साइमनो এবং हाइपनो जों दिनै पाब्लिकनो फनो गई पाब्लिक जों बासा फायै जत जों बासा दिनै मिलायै जों अर चिनि तुफानि मुरा फाय सक फायखा जों ताबो चिनि जे रुट सुनि अबो जों पाइदिनाय এবং जों अर जतनो जों किसा मिसा चालाया कलायै जों अंखार थानाय তাই চিনি কয়েক দিন टाइम जे 2 दिन टाइम दंमोनो जों मूल्यबान समयनो जों बसकेनि फाइनाय 10 तारिखो जों चिनि 18 टाकारजला जंबुजला कन्स्टिट्युएन्सि नै जों गासा मास गेदारिं खायनाय जों टाकारजला आमसायनो समनि उनाव जों मास गेदारिं खायफिनाय हिनै जों दिसन नालायखा এবং आबो 2 दिननि बिसंनो आबो कनफार्म होय थानाय তিনি অম হাই রোড চুক খাইজাক মানে বিসিङ बसक बसक बरक रक फाइ लगिर फाइका एक्चुअली जों दिनै दूर प्रोग्राम दं माने आवनो जों रुट हिसाबै जों नाखा दिनै आपन 1000-1200 बरक दं सिन लगेव जों जतन रुट खाइलायका जों जतन तामने बनो दाखलै जों नायो चिनि जे इलेक्शन अब जिरो भाइलेंस जों नाया जों जगह भाइलेंस याबा किसी पार्टी रक प्रत्येक दिन जगह हर बने बम फाटेरव अब आनी को यानर बनगै दंना मिया हरबो जों कयेकटा बम रिकवर खायका तामन सेकेन्ड गारि नबो जों मांखा र आटक खाय मानखा कम हारो प्रत्येक दिन चलि दंगो एक्चुअली जोंबो जों चिनि 18 टाकाजो जंबुजो कन्स्टिट्युएन्सि हायका 12 टाकाजो जेचिनि एसेम्बली दं माने जों मुचि अर पीसफुल खायनो जों अर इलेक्शन खायनो मुसुंगो आर चिनि 12 टाकाजो कन्स्टिट्युएन्सि नि बिसिंगो कायथाम एडिसि विलेज मेजर पर्सन खबजागो जों अर काहाम गोबां बुबेन जों अर कप्लाइं नाय अब चिनि कुनो सन्देह गरे 100% ग्यारेन्टी है सर नों साव मिया रगो बुममान का आगे रगो बुममाने फायं गांके दिनै रुट छ खायदिन गाव हायरो कुनो केबें मंफारा फायके दिनै आपातत आमदे केउ मत करिखो दिनै माननीय मुख्यमंत्री चिन जंबुजला फाइनानि बगै जों नुखा आं एसपी बेकक सालायका जों थानि कुनो प्रब्लेम करे जों सब जन पीस नायो जों पीस नि बिसिंते जतन खाइलायके चावो कुनो कारणे आमदे भाइलेंस खाइता खाइतों अबो जों बावना साका कारण खाकजाते जदि भाइलेंस गते खाजदि बाबनि प्रतिक्रिया फाइमानो गाउन बगे अन बगे जों सावा जेटाम जों पीसफुली खाइनो इलेक्शन जों पाइलायने आनंद उत्सवेर मेजाज जों पाइलायने जों चिनि जतन चिनि अरनि चिनि आमसाइन लुकरक जतन जों आमन खावगो सिनालै सर पाइथागोन गायसनो सोंसिबोनो अचंग मारिनो कितिंगै लुकरंनो बबो हायके नों निनि कक कचार मुं तंनाय आदि एक्चुअली जों कुनो अर दाम सानाय तिनि जों चिनि गायसनो नासिक मुं जों केउ बरक जों बीजेपी ना हारिनान बगै तिप्रामथाना हारिना कांग्रेसना हारिनान बगै सीपीएम ना हारिनान बगै केउ चिन नासिक मुं चिन बबा नासिक मुं सराय दं जों चिन परमानेंट सल्यूशन बगै जों फाइट खायदों चिन डेमोक्रेसी तंमान बगै जों इलेक्शन फाइट माखायाबो ठीक किन्तु चिन नासिक मुं इलेक्शन बुथ जितु सरकार गवर्नमेंट खाने चिन नासिक मुंया चिन नासिक मुं सराय दं जे जों तिप्रासे एकर्ड खायमानि जे जों त्रिपाक्षिक चुक्ति खायमानि अबनो इमप्लिमेंट माखायनाय किशोर रुलिंग पार्टी नक सायमानो दिनै बीजेपी हाय पार्टी जनो चिन बुबाग्रान कमा अफार खायजाका बाबा एलेक्शन नि बगै किन्तु जों नायो चिन डिमान्ड चिनि जे एकर्ड खायमानि दिनै लैंड राइट चिनि फ्यूचर चिन थिनांनो जों सेफ खायखालांनो बगैसे दिनै चिन अब मुभमेंट अ लक्ष्य उद्देश्य हायसे आन बगै केवने केव खा हामिया खाय जों केवनो खायना मुसुंगिया बा चिनि डेमोक्रेसी राइट दंमानि बगै चिन अधिकार नानानि बगै जों फाइट माखायो हायसे थ्रु डेमोक्रेटिक एवं गणतन्त्रनि बिसिंतै अचंग मारिनि बिसिंतै जों बसखां दिनबो जों कप्लाइ खैनो जों फुनुकनाय चिन जत थानजा दंमानि बगै अम थानजानि कासे प्रतीक थानजा चिन बै नांनानै जों तिनि इलेक्शन फाइट खायदों
बेलाके हामबाय सान हामबाय हामबाय आं खासुकसा एमएलए सार बो नाम साका बरकनि नासिकमानि पिसफुल खायनानि मां बरकनि नासिकमानि हिंगांके फियाबा थांनाय हरसा सकां रगो ताकारजला आमचायो जम्पैजला आमचायो बुमरकमान खाहानै चिनि एमएलए सार बो खुकपेरि साका अंके आबोनि यागुलबो बनो सोंनायखा तिनिनियो रोडशो हाय कुनो केबें मंग्रक दा फाय माने मुंसाम हाय केबें मुं फायलिया ताबुक सुक जरा पिसफुल चलि दङ अंके बसकांनि चंग मारिनो नासिगै बो लोकरंनो जे ककपिर माने आबो तो नरक खनायनो तंखना अंका टेबल नंनो फुनुगै थांनायाव माहाय मांफिलि नाय तंनानि बागै नरक सालब्रुमनो नाय तंनि स्रांचा